UPPL दोलोनि जा 33 बोसोरारि जथुमा बेयो नै दिनै 11 नभेम्बर खालारनिफ्राय जागायनानै फैगौ 13 नभेम्बर खालारसिम जागोन आरो बे समाव आं दंफैयो नैबे क'क्राझार जिल्ला चन्द्रपारानि जा जौगालु फोथार बे जौगालु फोथाराव आं दंफैयो आरो दिनैनिफ्रायनो नैबे क'क्राझार जिल्लानि जा चन्द्रपारानि जौगालु फोथार बेयाव UPPLनि जा 33 बोसोरारि जथुमा बेयो जानो थांगासिनो दङ जों मिथिनो नाजागोन जे दिनैनिफ्राय जागायनाय नैबे UPPL दोलोनि जा 33 बोसोरारि जथुमाया माबायदियै जागोन आरो माबायदि हाबाफारिनि गेजेरजों सानथामनि हाबाफारि लानानै बिथांमोना जा UPPL दोलोनि 33 बोसोरारि जथुमा बेखौ खुंफुं लादों जों बेफोरनि सोमोन्दै मिथिनो नाजागोन नंगौ बे समाव नैबे क'क्राझार जिल्लानि जा जौगालु फोथार बे जौगालु फोथाराव 33 बोसोरारि जथुमानि बानजाय आफादनि मासिगिरि बिथां लोगोसेनो 30 नं सानजा क'क्राझार बेयारनि MLA मानग्रां लरेन्स इस्लारि बिथाङा दंफैयो जों बिथांनि गेजेरजों बे सानथामनि हाबाफारि लानानै जा 33 बोसोरारि UPPL दोलोनि जथुमा बेनि सोमोन्दै जों मिथिनो नाजागोन जा UPPL दोलोनि 33 बोसोरारि जथुमा बे जानो थांगासिनो दं दसे उनावनो जोंनि बायदिसिना बेखेवनाय जि हाबाफारि बे हाबाफारिया जागायसिगोन गाहाय दरखं बिनि उनाव थान्दै जथुम बादा गाहाय सायनासालि जामुंसालि दिन्थिफुंसालि बेबायदि गुबुन जोंनि बेखेवनाय जि हाबाफारि जों दसे उनावनो बे हाबाफारिखौ जोङो खालामगोन आरो बेलासि जानाय लोगो लोगो जोंहा जोंनि पार्टिनि जेसेबां उइं दङ वमेन उइं इउथ उइं दङ आरो जोंहा सेलफोर दङ SC OBC माइनरिटि T सेल दङ फार्मार सेल दङ बेबायदि गुबुन जोंहा सेलफोर दङ बे सेलफोरनिबो जोंहा आलादायै मोनसे थान्दै मेल जागोन बेनि उनाव बेलासिनिफ्राय जोंनि गाहाय जे थान्दै मेल जोंनि पार्टिनि बे दिनैनि बेयो मोनसे हाबाफारि गाबोननि हाबाफारिया जाहैबाय जोंहा फुंनिफ्राय जोंहा फिरफिला दिखांनाय हाबाफारि दङ मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि दङ लोगोसे जोंहा बे जथुमायाव लाइमोनफोरनि थाखाय जोंहा बुलुर बादायलायनाय मोनसे हाबाफारि दङ आइजोफोरनि थाखाय काबादि बादायलायनाय हाबाफारि दङ गाबोन बियो जागोन आरो बेजों लोगोसे जोंहा गाबोन जोंनि नैथि थान्दै जथुम जागोन बे थान्दै जथुमफ्राव जोंनि पार्टिनि खोथाखौ जोङो सावरायलायगोन जिहेतु जोंनि पार्टियानो BTC सरकारखौ सालायगासिनो दङ आरो आसामनि सरकारनिबो जोङो एलायन्सआव दङ बेनिखायनो सरकारखौ जों मारै मदद खालामनो हायो पार्टि हिसाबै आरो सरकारनि जेफोर माने स्किमफोर दङ बेयो जाहाथे मोजां रोखोमै इमप्लिमेन्टेसन जायो जायफोरखौ टारगेट खालामनाय जायो बे टारगेट ग्रुपनाव जाहाथे सौफैयो गोरिब न'खरनि मानसिफोरखौ मदद होनायनि जेरैबायदि सरकारनि आसनिफोर दङ बे आसनिफ्रा जाहाथे मोनहैयो आबादारिखौ सहाय खालामनायनि जेफोर दङ बेफोर जाहाथे मोजाङै जाफुङो बायदि बिथिङाव जों गोथौयै जोङो सावरायलायगोन जाहाथे जोंनि पार्टिया आरोबाव बांसिन जेन' रायजो राजाफोरजों अनसायजानाय मोनसे पार्टि जानो हायो बे आयदाफोरखौनो लानानै सावरायलायनाय जागोन फैगौ 2024 मायथाइयाव जिहेतु लकसभानि मोनसे बिसायख'थि दङ बे बिसायख'थियाव जों बोरै बाहागो लागोन बायदि बिथिंफोरखौनो लानानै जोंनि जे थान्दै जथुम बे थान्दै जथुमाव सावरायनाय जागोन थामथि सानाव जोंहा गेवलां मेल दङ जे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लाहैगोन आरो लोगोसे जिहेतु जोङो BJP आरो AJP जों जोङो एलायन्स खालामनानै सरकार सालायदों स्टेटआव बिनिखायनो स्टेट BJPनि प्रेसिडेन्ट भबेश कलिता बिथाङा जोंनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होफैगोन आरो थांखिजानाय आरो माने जर'खा आलासि महरै AJPनि आफादगिरि आसामनि केबिनेट मन्त्रि मानगोनां अतुल बरा बिथाङाबो बेवहाय बाहागो लाफैगोन जोंनि माने सेनियर लिडार्सफोर जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट UG ब्रह्म बिथाङा थांखिजानाय बुंथिगिरि महरै गेवलां मेलाव बाहागो लागोन जोंनि वार्किं प्रेसिडेन्ट राज्य सभानि MP मानगोनां रोनगोरा नार्जारि बिथाङा एपइन्टेड स्पिकार हिसाबै बिथाङाबो बिबुंथि लाखिगोन बेबायदि मोनसे मेहेरगोनां हाबाफारि जोङो लादों थामथि सानखालि फुङाव क'क्राझार टाउननिफ्राय बड'फा कालचारेल कमप्लेक्ससिम जोंहा हारिमु हान्जा सुरनाय मोनसे हाबाफारि जोङो बेयाव लादों आरो मोनाबिलियाव जोङो हारिमु दिन्थिफुंनाय जों लादों बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बा बेबायदि आर्टिस्टफोरखौ जोङो लेंहरदों आरो लोगोसे अरुणाचलनि आथिखालाव बयजोंबो मिथिजानाय सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रितु रिबा बिथांखौबो जोङो जोंनि थामथि हरनि मोनाबिलिनि जे हारिमु दिन्थिनाय बेवहाय जों हांख्रायहरनानै लाबोदों
दा बेबायदियै गासैबो जों मिजिंथिदों मोजाङै मोजां जोंनि हाबाफारिया जालांगोन। लोब लोब रायजो राजाफ्रा फैगौ जोंनि जोबथा सानखालि 13 नभेम्बराव फैनो थाखाय बयबो माने साखाफारा जानानै दं। जों मिजिंथिदों 70,000 जोंहा बाव गेदारिं जागोन। जोंनि गासैबो जेसेबां प्राइमारि दङ बे प्राइमारिफ्रा रायजो राजाफोरखौ लानानै फैगोन। दा बेबायदि हिसाब खालामनानै जों 70,000 प्लास जोंहा रायजो राजाफोर बाहाय जाफैयो। ओंखायनो नोंथांमोननि गेजेरजोंबो गासैबो हारि राव धोरोम बासियाजासे बे जथुमायाव बाहागो लानो थाखाय आं बे समाव नोंथांमोननि गेजेरजों खावलायहरदों। हांख्राय जागोनसै जोंनि हाबाफारिनि सायाव बियो सोनारगोन। जोंनि गेवलां मेल जोबनाय लोगो लोगो जोङो मिजिंथिदों 6-7 रिंगानिफ्राय जोङो हारिमु मोनाबिलिखौ जों खालामो। खुंफुं आफादनि मासिगिरि बिथां लरेन्स इस्लारि लोगोसेनो 30 नं सानजा क'क्राझार बिधान सभा बियाबनि MLA बिथाङा फोरमायथिबाय जे दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 13 नभेम्बर खालारसिम गोबां गाजा गोमजायै हाबाफारिया जागोन आरो बेयाव फ्राय 70,000सो रायजो राजाफोरा नैबेयाव गेदारिं जागोन बा थुबुर जागोन। लोगोसेनो गेवलां जथुमा बे गेवलां जथुमायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो बे गेवलां मेलनि हाबाफारिखौ भबेस कलिता बिथाङा बेखेवनानै होफैगोन होननानै बिथाङा फोरमायथिदों। लोगोसेनो BJPनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो नैबे गेवलां मेल जा 13 नभेम्बर खालाराव जानो गोनां बेयाव बाहागो लाफैगोन होननानै बिथाङा फोरमायथिदों। लोगोसेनो ओनसोलनि रायजो राजा बा BTC हालामनि बा गुबुन गुबुन जायगानिफ्राय रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैनो बा हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो बिथाङा खावलायहरदों।